आं मबाइल गोदानजों भिडिअखौ बानायदों। आंनि मबाइल गोजामखौ आं जायखौ भिडिअ बानायनो थाखाय बाहायबाय थायोमोन बेखौ हरनि समाव सिखावा लानानै थांबाय। जेब्ला जों उन्दुनानै दंमोन उन्दुनाय समावनो जोंनि उन्दुनाय न' सिङाव सिखावा हाबनानै दंमोन। जेब्ला जों उन्दुखनलाङो अब्ला सिखावा माखासे गोनां मुवा आरो आंनि मबाइलखौ लानानै खारलाङो। फुंनि समावसो जोङो हमनो हायो। हरावहाय सिखाव हाबनानै दंमोन आरो गोनां मुवाफोरखौ लानानै थांबाय। अब्ला जों जोबोद दुखु मोनो। जों जेरैबो फुंनिफ्राय मोनासिम गथ'फोरजों थाफायो, गथ'फोरखौ गियान होनो, गथ'फोरखौ जेसे हागौ मोजां खोथा बाथ्राफोरखौ फोरोंनो थाखाय जों जेरैबो नांथाबबाय थायो। नाथाय बेबादि खालामसेयावबो जोंखौ माखासे मानसिया गाज्रि मेगनजों गाज्रि नोजोरजों नायो, जोंनि खहा खालामनो नाजायो। बेफोर बाथ्राखौ साननानै आं जेरैबो दुखु मोनदों। जोंहा नन्दिता बिमायाबो जोबोरैनो दुखु मोनदों। मा दं होननानै सानदों? जोंनियाव जुदि माखासे थानायमोनब्ला जों जेब्लाबो बेबायदि एक्सट्रा गावनि देहा मोदोमखौ गारनानै जोङो खस्थ' खालामामोन। जोंहा बायदि बायदि समस्या दं, जेंनाफोर दं, जायफोरनि थाखाय जोङो गावनि मेंनाय, गावनि जिरायनायखौ दोनथ'नानै जोङो बायदि बायदि खामानियाव नांथाबदों। नाथाय जों बेबायदि गावनि देहा मोदोमखौ गारनानै मावनानै जानाय समावबो जोंखौ बेबायदि सम सम जोंनि न'खरनिफ्राय माखासे मुवाफोरखौ खावना लांनानै जोंखौ दुखु फैनाया जेरैबो मोजां जायाखै होननानै आं सानदों। दा जियानो जा, बर'आनो जा, बांगालानो जा, सिखावानो जायो। नाथाय बेफोरबायदि खालामनाया जोंनि समाजखौ जेरैबो मोजां होननानै सिनायथि होनाय जायाखै होननानै आं सानो आरो। मोनसे सोद्रोम समाजा बेबायदि जेब्लाबो जानो हाया। सोद्रोम समाज होनोब्ला सोर दुखु सुखु, सासेया गुबुननि दुखु सुखुखौ एसे बुजिनो हानाय जानांगौ, नुनानै बुजिनो हानाय जानांगौ, साननानै बुजिनो हानाय जानांगौ। बियो मा थासारियाव दं, बियो मानि थाखाय बेफोरबायदि मावदों। दा जोङो गोबां थाखा फैसा थानायमोनब्ला जों बेबायदि औवानि देरायाव, औवानि न'आव जों थायामोन। जों निस्सय गुबुनफोरबादि मोजां गांसे न' लानानै, न' बानायनानै गावनि फिसाफोरखौ दोननो जोंहाबो गोसो दं, जोंबो थानो लुबैनाय दं। नाथाय जों हायाखै मानो? निस्सय जोंनाव थाखा फैसा गैया। जों नांगौबादि मुवा बेसादखौ बायनानै जानो हाया। जोंहा गोबां समयसा, जोंहा बेफोर समयसाखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाया मोजां नङा। मानो होनब्ला बयहाबो समयसा दं, बयहाबो गावबा गावनि समयसा दं। रावहाबो बे जेंनानिफ्राय बारग'नो हाया। समयसाया गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय बयहाबो समयसा